Hello friends, बरायबाय बटाइसब इनफो YouTube चेनेलाव बिग आपडेट सफैदों बेनो जाबाय फिल्म किसान जाय नोंथांमोना फिल्म किसाननि रां मोननो नेगासिनो दङ 16 किस्ति एबा 15 किस्तिखौहाय मोनसे गुड निउज फैदों अफिसियेल हिसाबै आं बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामगोन बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना नायजोब बेनिफ्राय बुजिबानो जाबाय जे नोंथांमोननि अफिसियेल आपडेटआ बबेनिफ्राय फैदों जों गासैबो डिटेल्सखौ नायगोन आरो जायफ्रा दाखालिसो गोदान एप्लाइ खालामदों मोनगोन ना मोना नोंथांमोना बेयावबो मिन्थिगोन स' बेनिफ्राय जाय नोंथांमोना बड'जब इनफो YouTube चेनेलाव गोदानै फैदोंमोन साबस्क्राइब खालामना लानो हागोन जेब्लायबो सरकारि आसनि आरो लोगोसे साख्रिनि आपडेट नोंथांमोनाहाय मोनबाय थानो हागोन दा लोगोफोर फिल्म किसाननि नोंथांमोना इनस्टलमेन्टआ एबा किस्तिया फैगासिनो दङ बेनो जाबाय 16 किस्ति बोसोराव मोनो 6,000 एबा 6,000 नोंथांमोना सरकारनिफ्राय राङारि अनसुंथाइ मोनो आरो बे रांखौ थाइसेबो नोंथांमोना हरनो गोनांथि गैया गासैबो एकाउन्टआव हाबगोन एन्ड बेनिफ्राय थांनाय बारावहाय जोंहा मोनदोंमोन 15 किस्तिखौहाय नभेम्बराव मोनदोंमोन अके आरो 8 क्रर एबा नोंथांमोना मोनदोंमोन नाथाय स' बेयाव 11 कौटि एबा गोदान बेनिफिसियारि सोसनबाय नोंथांमोनाहाय दा बेखायनो मोनसेल' बाथ्रा जे गोबां गोनो गोथो जादोंमोन गोदान एप्लाइ खालामनाया मोनगोन ना मोना स' नोंथांमोननि नामा हाबबाय नोंथांमोननि नामा सोसनजाबाय बेखायनो नोंथांमोना स्टेटासखौ नायनो दाबाव नोंथांमोननि आधार कार्डजों एबा फन नाम्बारा जाय रेजिस्टार दङ बेखौ होनानै नोंथांमोना नायनो हागोन दा बेखायनो 16 किस्तिखौ नोंथांमोना मोनगोन ना मोना स' मोनसिगोन नोंथांमोननि थाखाय अफिसियेल मोनसे आपडेट फैदों फिल्म किसाननि आं बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामगोन एन्ड बेनि सिगां नोंथांमोना एकाउन्टआव एक्टिभ दंना गैया स' बेखौ नोंथांमोना गासैबो नायबानो जाबाय फिल्म किसाननि पर्टेलाव फैनानै मानोना नोंथांमोना मिथिखागौ जे नोंथांमोननिया फिल्म किसाननि दासान्दि केम्पेइन सोलिगासिनो दङ एवारनेस सोलिगासिनो दङ दा बेखायनो बुंदों जे गासैबो बे सप्तायाव फिल्म किसाननि KYC होनांगौ आरो बेनो जाबाय लास्ट डेटआ 21 फेब्रुवारि स' 21 फेब्रुवारिया टाइम दङ बेसिम नोंथांमोना जि एकाउन्टआव नोंना प्रब्लेम दङ गासैखौबो नोंथांमोना प्रब्लेमखौहाय अके खालामजोब एक्टिभ खालामजोब अब्लासो मोननो गोनां किस्तिखौहाय 16 जा 15 जा नोंथांमोना मोनगोन थ' बेखायनो आइडि होनानै बेयाव नोंथांमोना नायदो गासैबो अके एबा एक्टिभ दङबा स्टेटासा नोंथांमोनाहाय मोनगोन जेरै आधार कार्डजों बेंकजों लिंक एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना KYC होनाय पर्टेलाव एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना लेन्ड सेडिं खालामनाय बेखौ नोंथांमोना नांथारगोन होमबासो मोननो गोनां किस्तिखौ मोनगोन होननानै बिथांमोना बुंदों एडभाइजारा बुंखाबाय एग्रिकालसारनिया स' बेखायनो आइडिजों गासैबो नायजोबदो गासैबो नोंथांमोना अके थानांगोन खायसेया एसे पेन्डिं जायो पेन्डिं जाबा मोननाय नङा थाबनो एक्टिभ खालामना ला अब्लासो मोनगोन दा बेखायनो जों फैबाय अफिसियेल टुइटार हेन्डेलाव फैबाय बिथांमोननियाव फिल्म किसाननियाव बेयाव मोनसे भिडिअ होदोंमोन बिथांमोना आं बेखौ मिउट खालामबाय मानोना कपिराइट फैयो एन्ड बेनिफ्राय बेयाव नोंथांमोननि फिल्म किसान एग्रिकालसारनि एडभाइजारा बुंदों जे दासान्दि सोलिगासिनो दं केम्पेइन बेनि लास्ट डेटआ 21 फेब्रुवारि बे समावनो खालामनो होदों गासैखौबो बेनि लोगो नोंथांमोना लास्ट उइक फेब्रुवारि जानाय लोगो एकाउन्टआव 16 किस्तिखौहाय सोसिगोन होननानै बुंदों अके स' बेखायनो नोंथांमोना 16 किस्तिखौहाय 21 नोंथांमोना हमना ला लास्ट उइक फेब्रुवारि दानाव नोंथांमोना मोनगोन होननानै बिथांमोना फोसावबाय नैबे भिडिअआव दङमोन आं बेखौहाय मिउट खालामबाय स' नोंथांमोना जाहाथे बेखौ नायो आरो लोगोसे नोंथांमोना मोननो गोनां किस्तिखौहाय मोननो थांगासिनो दङ बेनो जाबाय फिल्म किसान दा नोंथांमोननि एकाउन्टआ खालि एक्टिभ थांनांसिगौ एक्टिभ गैयाबा जेसेबां हायो नोंथांमोना एक्टिभ खालामना ला आरो गोनांथार जायोबा नोंथांमोना CSC सेन्टाराव थांनानै KYC होनो हागोन आरो नोंथांमोनाहाय लेन्ड सेडिंखौहाय आपडेट खालामनानै लानो हागोन बेनिफ्राय जायफ्रा एक्टिभ दंखायो मोनबाय थाखायो जेबो प्रब्लेम गैया नोंथांमोना जेबो खालामनाङा राङारि अनसुंथाइखौहाय जेब्ला सरकारा रिलिज खालामगोन अब्लानो नोंथांमोना फिल्म किसाननि किस्तिखौहाय मोननो हागोन